खुलुमबाय बरदिन आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय आं आरो माने टिभि रियेलिटि शो ट्राइ खालामनादो आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम आं आरो दा प्रेक्टिस खालामनादो आरो गिदिर रियेलिटि शो थांनो नाजादों ओमफ्राय नोङो दायो फरायनायाव मा खालामबाय थादों दायो? दा आं क्लास 6 आव फरायो। बबे स्कुलाव? आं गुवाहाटी मालिगाव रेलवे हायर सेकेन्डारि स्कुलाव। बेनिफ्राय नोंनि फरायनाया दायो बेनिफ्राय दा फरायनायजों लोगोसे डान्सिंखौ माबायदि खालामबाय थादों? आं फरायनायखौबो आरो डान्सिंखौबो लोगोसेनो खालामो। फरायनाया स्कुलनि टाइमाव थाङो आरो मोनाबिलिनि टाइमाव आं डान्स क्लासाव थाङो। डान्स क्लासखौ माने मोनाबिलि समाव खालामबाय थादों? मोनाबिलि समाव। नोङो फुंनि बेसेबां समाव सिखारो? फुंनि आं 6टा। 6टा आरो मलाव 5टा बिदि जायोना? दा नोंदों दायो बे गुवाहाटीयाव सोर थाफादों? आंदों आंनि आइ आरो आं। सानैजों दं। ओमफ्राय नोङो दायो गामियाव बैबायदि माने नोंनि बैसोनि जेफोर गथ'फोर लोगोफोर दङ मार्बल गेलेनाय बायदि खेला गेलेनाय बेफोरखौ गोसोखाङा? आंथ' मार्बल गेलेया आंनि माने लोगोफोरजों आं टिभि नायोमोन मबाइलाव गेम गेलेयोमोन बिथांमोनखौबो आंनि एसे मदद गोलैयो गोसो गोलैयो आरो आं न' थांब्ला बिसोरजोंनो गेलेयो आरो बिदिनो मबाइल नायो। बै सिगांनि नब'जित आरो दानि नब'जित हमनानै दा नोंनि जेसेबांखिनि गामियाव लोगोफोर दङ दायो बै लोगोफ्रा नोंखौ मा होननानै गाबज्रिबाय थायो? दाबो बिदिनो जेरै आंखौ लिङोमोन दाबो बिदिनो लिङो। अब्लाबो दायो माने एसे नब'दिपआ जोंनियाव दायो बिराद माने नोंखौ लानानै गोग्गायोना? गोग्गायो नङा होमबा? बिथांमोना जिहेथु माने नोंखौ टिभियाव नायनो मोनबाय सारा बुहुमाव नुदों ना? बेनि थाखाय बेयो नोंनि गोसोआ माबायदि जायो बे समाव? आंनि मोजां नाङो। आंनि दा गुरु हिसाबै रबि सार बिथांनि स्कुलाव डान्स क्लासाव आं माने प्रेक्टिस खालामो आरो बिथाङानो आंखौ फोरोङो। बबे डान्स क्लासाव लागासिनो दं? दा आशिस डान्स फेक्टर गुवाहाटीयाव दं। ओमफ्राय नोंजों जाय मेडामा नोंखौ लांदोंमोन बे मेडामा दायो माने लोब्बा थाबाय थायोना बिदि? फैयोना फैया? बिदुं दा माने बिदि रायज्लायनो दा माने गुवाहाटीयाव थाब्ला प्रग्राम जाब्ला अदालगुरि बा बे गुवाहाटी बिजाब प्रग्राम जाब्ला एसे खाथि जायो बिनि थाखाय आं गलाघाटआव थायाहाय गलाघाटनिफ्राय गुवाहाटी जोबोद गोजान जायो बिनि थाखाय दा गुवाहाटीयावनो दं। बेनिफ्राय दायो जोङो एग्जाम माने सोलिबाय थादों दायो बहाबा नोंनि एग्जाम सोलिदोंना सोलियाखै? आंनि एग्जामा दा जोब्बाय दा विन्टार भेकेसन आरो ख्रिस्टमासनि थाखायबो बन्द। बेनिखायनो बांसिनै डान्सिङाव दायो फकास होगासिनो दं। डान्सिङाव दा फकास होदों आरो गिदिर रियेलिटि शो ट्राइ खालामनो थाखाय। नोंखौ नुनानै गोबाङानो दायो सेलफि लानो बिराद होंगो दोंगो खालामो बायदियाव माबायदि नांदों नोंनि गोसोआ? आंनि मोजां नाङो आरो आंनि माने बिदि नाङोमोन आं साक्सेस जागोन ना जाया बिदि नाङोमोन आरो दा बयबो आंदों सेलफि लायो सावगारि लायो आंनि जोबोद मोजां नाङो। लिटिल सेमाव जेरैबायदि डान्सिं माबा खालामो अब्ला बै समाव शिल्पा मेडामखौ दायो उहरद ठाकुरमोनखौ गोसोखाङोना बिथांमोनखौ? बे समाव आंनि जोबोद मोजां नाङोमोन आंनि लोगोफोरजों सारफोरजों आरो जाज रेमो सार मोनदों जोबोद मोजां नाङोमोन आरो रेमो सार सनालि मेम मनिराय मेमाबो आरो आंनि स्किपार भेबब सार मोनाबो आंखौ बुहुद अनोमोन जोंनि टिमखौनो जेसेबांबो लिटिल मास्टार दंमोन बैखौबो आरो अनो सारा। नोंनि जि माने बैभब सारा दायो फन खालामना खालामो? खालामो मा होनना बुङो? आं बिदिनो रायज्लायो। डान्सिंखौ माबायदि लाखिबाय थादों दा बेबो होननानै मिजिं थिदों।
आसा खालामदों ने? आसा खालामो जे आं आरो गासै बे अफिसारखौ लोगो मोनगोन बे अफिसारा बुहुत मोजां माने बिराद अनोमोन नङा होमबा बिराद अनोमोन नोंनि बे गलाघाटआव फैदोंना फैयाखै दा गलाघाट फैयाखै सानसेबो फैयाखै हांख्राय हरगोन ना बिथांखौ हांख्राय हरगोन जायखिजाया दा दानसिंआथ' दा गोबां रियेलिटि श'आव बाहागो लागोन नङा होमबा दा बे उन्दै उन्दै गथ'फोर दा नोंनि समान समान माखासे गथ'फ्राबो गोबां दानसिं खालामबाय थादों बिथांमोननि थाखाय मा होनना बुंगोन आंनि बायदि उन्दै आंनि लोगोफोरखौ आं बुंनो सानदों जे नोंथांमोनाबो जोबोद खस्थ' खालाम आरो जेब्लाबो नोंथांमोना रिजेक्ट जायो अब्लानो नोंथांमोना सिलेक्ट जायो दा बेनिखायनो नाजानांगौ नङा होमबा नाजानाय थायोब्ला दा नोंजों दायो नैबे खैराबारि ओनसोलाव फैनानै बोरै नांखो दा आंनि मोजां नांदो गोबां माने सिख्लाफ्रा नोंजों माने सेलफि लादों नङा ना मानो थाखाय लादों होननानै सानो नोंनि बायदिब्ला आं मिथिया जायखिजाया फैबाय थानाय समफ्राव जाहाथे माने मोजाङै मोजां माने हायो देरहालांनो हायो एबा देरहाबाय थायो दा बेखौ जों खावलायदों दा नैबे समाव दायो बर' सुबुंफ्रा गोबाङानो नोंखौ माने मोजां मोनो जिहेथु बिराद माने मन'बदि होननाय लोगो लोगो बिराद मोनसे भाइरेल जायो नङा होमबा ससियेल मिडियाफ्राव दा बिथांमोननि थाखाय जेनेबा दायो बांसिनानो खिन्थु मबाइलाव गोबाङानो लोब्बा थायो दा बे मबाइलजों थाबाय थानाया मोजां ना गाज्रि मबाइलजों थाबाय थानाया एसांबो मोजां नङा माने मबाइलजों नलेज थानाय भिडिअफोरखौसो नायनांगौ नोंलाय मबाइल नायना नाया आं नायो खम नायो ना बारा नायो खम नायो नङा होमबा बारा नायब्लाबो माने मेगननि पावारफ्रा खम जायो दा बे माखासे जिखिनि मोसानायाव दान्सिङाव माने एक्सारसाइज नांगौ जायो बे एक्सारसाइजखौ सोर फोरोंनाय एक्सारसाइजखौ रबि सारा आरो आशिष सारा बेनो एक्सारसाइजफोरखौ सिखायो आरो एक्सारसाइज खालामब्ला बडियाबो फ्रि जायो लोमजाया बडिया फिट थायो दा माखासे बिसोर हिप हप बास बेफोर स्टाइलिश नङा होमबा बे स्टाइल खालामनो माब्लाबा एसे हार्ड खालामो जेसेबांखिनि माने जाम्पिं खालामदों बे खालामनायाव खिन्थु माने माखासे गथ'फोरा गिनाय नुदों नों गिदोंमोन ना आंबो एसे गिदोंमोन बेनिफ्राय आरो माने कनफिडेन्स लाबोनो हाबाय आरो गोसोआव कनफिडेन्स थायोबा मावनो हायै खामानि गैया नङा होमबा आदसा नोङो आरो गुबुन माने नाजागासिनो दं बे समाव आं उन्दै आंनि लोगोफोरखौ बेनो बुंनि जे नोंथांमोना खस्थ' खालाम मोसानायनो नङाब्ला गान गायनायावबो नोंथांमोना साक्सेस जानो हायो बा फुटबल गेलेनायावबो साक्सेस जानो हायो मेरला माने केटेगरि दं स' नोंथांमोना बे खालामनानैनो खस्थ' खालामनानैनो साक्सेस जानो हागोन थेंक इउ वेलकाम